सिङाव थाग्रा मानसिफोरा आजादी मिल गया बे Saya ke sana tambah. Sana. Ready? Roll. Roll. And action. Udah sama. Udah sama. Sama ini. नोंथाङा मा जादों? बाब्लिवुड आखायाव मा लादों? बाब्लिवुड जाना माबायदि मोनदों? गुदुं गुदुं नोंथांमोना नायबाय था बुलायलायनो हागौ दसे उनाव बे उनसुआनो गासिबो बेनो जोब हाबाब आंनो मेन बाखि सब अमेन ready? Roll and action! Jangan go. Many hours later. Ready? Roll and action! Angkat. Okay. Camera rolling. Bapak, orang. Action. Mana ada? Jangan ping di sini ada Julee sampai. Terus orang lagi baik gambar ya. Dari turun dari. Ada di sini. Ada di sini. Ada di sini. Hutan tuh mutonga sok. Khै हाजारदों आं मिथिया बाट आं सेखौनो लाना फैबाय सासे सिख्लानिफ्राय आरो सासे सेंग्रा दंफायोमोन नैबेनो सेंग्रा सोर सेंग्रा अ बेनो The next day. जोंना बे शुट जागासिनो दा नै एक्सन शट दा अनबिटेबल तामुलपुरियान वारियरनि टीमजों एबारना सोराङा जाम्प खालायगोन बेनिफ्राय बैथिंजाय
बेनिफ्राय बेहाय बे एलबामा हार्डकोर बानायनायखौ नांलाय एक्शन फुल जेबो नो सेफ्टि जेबो सेफ्टि गार्ड गैया बेयाव जेबो पुरा फुल्ली ड्रामाटिक एक्शन इमोशनेल ओमफ्राय रमान्टिक गासिबो मोनजोबगोन बे एलबामावहाय सर्ट मुभि बायदि सर्ट मुभि बायदि 3-4 मिनिट्सनि जागोन भिडिअआ एसे जायगाखौ देखायनाय जायगायालाय गोथौखौ नायदो नोंथांमोना बिथिंनिफ्राय बिथिं बारगोन ने रानना लाग्रोना आदा अनसु केमेरामेन नै एक्टरा जोंना नै एक्टरा बे बारसिगोन दाना एबार बैथिंजाय ड्रन शट थागोन मोनसे ड्रनआ फिक्स थागोन बैथिंजाय ओमफ्राय सिङाव मोनसे केमेरा थागोन मोननै केमेराजों खेबसेयावनो आरो वान टिकेट लानो सानदों साननाया जोंना भिलेन लिडारा बेनो सिप्रिट लोंगासिनो जों दा डाइरेक्सनखौ बे खालायगासिनो ओमफ्राय मा होनो बाखि जोंना एक्शन डाइरेक्सनखौ नैबे क्लिन्टना खालायदों क्लिन्टन बसुमतारी आनबिटेबल तामुलपुरियाननि डाइरेक्टर गासिबो एक्टर डाइरेक्टर गासिबो ओमफ्राय जोंना नै एक्शननि सिनेमाट'ग्राफारा नै बेयो सानसोरां खाख्लारि ओमफ्राय बै सासेथ' सिखावसो देलाय जेबो नङा दौर थाब खालाम टाइम गैला A few minutes later. जोंना दा बे लकेसनाव जोब्बाय शटआ माने सिङाव नै मोनसे लकेसनाव जोब्बाय दा सिङाव लायनोसै सिङाव आरो बारनाय दंबावो बे बिल्डिंनिफ्राय बे बिल्डिं बारनाय दंबावो नै बेहाय जागोन दा बेनिफ्राय बिथिं जाम जागोन प्रेक्टिस जागासिनो दा नै लास्ट एक्शन शॉट जागासिनो नै बेहाय नै बिथिंबो बिथांमोना बुलायगासिनो नै थैखांबायमोन थैनाया थेवबो थांखांफिनबाय Position. Action. Ready? Rolling. Action.
DIVIYA. South. DIVIYA. सारा जसमा एरेस लोन भन्छ भाइ एक्सन पूजा विजय सब चिनाइ के छ सबैलाई पिज्जा रेडी रोले रोल एक्सन ऐसा एरेसिन यार पिछले शॉट है तो लगो पिछले शॉट भाई অলপ পিছত রাজা লাইট ন হ'ব হ'ব মই এইটো মিনিট ফোকাস কৰি ব্লাৰ কৰি লৈ যাও বুঝলে এইটো है ना লাইট ওই ফোকাসত রাখি দিও তাই কিবা কৰি দি নোয়া ব্লাৰ কৰি बस गारि दा जों नैबेहाय सा लोंसै नैबे थैनाया थांखांनानै फैफिनबाय सा होननाय लोगो लोगो बेबो जेलाव थांनाया फैफिनबाय सा लोंनो थाखाय दसे थांफिनगोन ना दसे उनाव थांफिननाया नैबे गाहायाव थारनाया बेनोमोन ओमफ्राय जेलाव थांनायाबो सा लोंनो फैबाय बेबो सा लोंनो फैबाय दा ज'नो Zahab lagal aziz lugas mabung Nwngkhwo gaya The next day. दा थारा सिङाव सट लानोसै नै आयो गिले लाङो दे Kita sudah mau jelok pernah ambil jemur mana buat marah-marah lagi ya gue jelok jaga sudah mau kata lucu semua ini mau jelok dah suara itu melodi mau lo itu kede নহয় অলপ কমেডি হতো তো এতে ঘুমাই পাবে আর উলে ফেলে তো বেলেগত ঘুমাব তো তো হয়েছিল তো ঘুমাবা জীবন একবার ঘুমাম নাই তোক নহয় তোক সাজব কিন্তু তাতে ঘুমাই থাকিব মজা जी मामा जी mana nama bisa lo udah tuh lebih ada boleh kita santi dan kecil angkat yang mana be singo thagra manusia bebe pura dark na आलदी मिल गया बे A few inches later.
Hey, puja ekstranya jeliफ्राय दिहुननो फैदो मिया हमजाना दोननायखो Eh, burrito tuh nakal mau amino. Burrito nakal. हमजाना दोन बिस्रेनि लाइन बेरे दिसु Iman kan lo deखानि रायलायगासिनो थिं लांथारना दिनै दिहुननानै Deh. Macam pengen nabi jeng. Itu short dulu ya. लांनो हागोन ना बायदि दिनै दिहुननानै Action deh. के sampai गिदिरानो Ready? Boleh? Load and action. Tangan dulu. र Ray kipsi koi, Ray bisa aja kipsi. हाबनो लाखिनो हाबनो लाखिनो Load and action. Finally pick up shoot. Daniel. Thank you, Sar Nwngkhwo. Sar ada dengan thank you. Thank you, sir. Thank you. Thank you. Peace. Finally जोंना shootआ जोब्बाय. Yo. जोबमारबाय. दिनै माबायाव तामुलपुर पुलिस स्टेशनावनो एन्ड खालायबाय जोंनि shootखौ. ओमफ्राय माबाया फुजाया मैयानिफ्राय हरसे थाबाय आरो दालि बोथिसे ओंखाम बोथिसे जाखांबाय. दिनै लांफैफिनबाय. जों दा थांगासिनो आलु मोननाव माबा साहा लोंहोहरोनो जोंनोथ' लोंहोफेरा बे एक्टर एक्ट्रेसनि थाखाय मोनलोंफानाया एसे आरो बेनोसै लिंफेरखाया बाय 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 बाय